सान बे सानाव जोंनि गासैबो आइजो माहारिनिसिम आंनि सिबिनाय आरो अननायखौ आं बावहरो आरो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो जे थांनाय समफ्राव जोंनि आइजोफ्रा जेफोर जेंनानि मोगा मोगि जानो गोनां जादों, बेफोर जेंनाफ्रा जाहाथे जोबस्राङो आरो जेसेबां आइजो दिनै दङ बिथांमोना उदाङै संसार जानो हायो, गावबा गावनि जि खामानिफोर बेखौ उदाङै मावनो हायो, जेबो गिनांनाय थासारि जाहाथे थाया, बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। दिनै मोनसे माहारि जौगानांगौब्ला, मोनसे हादोर जौगानांगौब्ला आइजोफ्राबो समान समान खामानि मावनायनि खाबुखौ मोननांगौ आरो बे खाबुखौ होनो हायोब्लासो समाजा जौगालांगोन। दा जोंनि माहारियावबो दिनै सोलोंथाइ जौगानांगौब्ला आइजोफोरा आवगायबोनांगोन, रांखान्थि जौगानांगौबा जोंनि आइजोफ्रा आवगायबोनांगोन। दा आइजोफ्रा बे गासैबो खामानिफोरखौ मावनो थाखाय रेडि जानानै दङ, नाथाय मोनसे सिस्टेम, मोनसे परिबेस जों बनायनो हायैनि थाखाय दिनै आइजोफ्रा फासयनानै थानो गोनां जादों। ओंखायनो आङो दिनै आइजो साननि गेजेरजों आङो खावलायो जे समाजाव हौवा माहारिनि जि साननाय हनाय बेखौ सोलायनायनि सम जाबाय आरो आइजोफोरखौबो गासैबो खामानि मावनायनि थाखाय जाहाथे मोनसे स्पेस होयो, जायगा होयो, बिनि थाखाय आं बयखौबो खावलायदों। दिनैनि समाव माने जों नुबाय, माने बर'फोरनि गेजेराव गोसोम फोथायनायनि गेजेरजों गोबां आइजोखौबो जिनाहारि खालामदों आरो माने गोसोम फोथायनायनि गेजेरजों बेखौबो फोथैनो गोनां जादों, बे बेलायाव गोसोम फोथायनाया लासै लासैनो जोब्बाय, जोबनायनि लामायाव दङ। थांनाय समफ्राव जोबोद खमायबोबाय सिगांनि समाव जेरै दङमोन। दा आं फोथायो जे सोलोंथाइया जौगालाङोब्ला आरो हेल्थ सार्भिसेस, देहा फाहामनाय बिफाना जुदि गोख्रों जायोब्ला, अब्लानिया आरो गोनोखोआरि बिथिङाव जोंनि समाजा जुदि गोख्रों जायोब्ला बे खोमसि फोथायनाया जोबस्रांलांगोन आरो दायना बुथारनायानो जा बा बायदिसिना गाज्रि आइजोफोरनि सायाव जि गाज्रि नोजोर, बे थासारिफ्रा जोबस्रांलांगोन होननानै आं फोथायो। फैगोन समाव आइजोफोरनि थाखाय माबायदि राहा लागोन, गोख्रों खालामगोन? जोंनि सरकारनिफ्राय जोङो आइजो जौगानायनि थाखाय गोबां बिथिं लादों, सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों खामानि मावनो लादों आरो आइजो सोलोंथाइ बेखौ जौगाहोनो नागिरदों। आरो दिनैनिफ्राय जोङो आइजो जिखिनि जोंहा फोरोंगिरि दङ, बिसोरखौ जों डिजिटेल ट्रेनिं अदालगुरियाव जागायदों। स' आइजो माहारिनि स्पर्ट, कालसार, इडुकेसन जेरावबो दावगालांनो हायो, बिनि थाखाय जोङो मोनसे स्पेसियेल पलिसि जोङो बानायदों। सार, आसाम स्टेटनि जिथु बाजेट सेसन फैगासिनो सार, बेयाव बिटिआरनि थाखाय माबाफोर मोजां खामानि फैगोन? बिटिआरनि थाखाय बेवहाय गोबां दङ। जोङो मुंख्लंफोरनि थाखाय जिखिनि अनसुंथाइ होनांगौ, बिनि थाखाय जोङो बेवहाय जोङो आसाम सरकारनियाव जोङो बेखौ होदों, मोनसे मोजां मोनसे एमाउन्ट जोङो मोननांगौ होननानै। आरो इनफ्रास्ट्राकचार जौगानायनि थाखायबो जोङो मोनसे बेवहाय होदों। दा बे गासैखौबो नायनानै नैबे बाजेटआव जोङो गोबां खामानि मावनो हागोन होननानै सानदों। मैया जोंहा मिटिं जादोंमोन आरो बेवहाय फ्राय 900 जोंनो लामा नांगौ, 900 किल'मिटार, बिनिनो 500सो किल'मिटार लामाखौ जों देग्लाय मोनगोन आरो गोबां दालां बायदिसिना जों बानायनो हागोन, बेखौ जोङो एबार रोखा जादों। बेखौ लानानै जों 11 तारिखआव सावरायगोन। আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি? দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ চেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে। 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই। এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত। যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022।